खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव मोनसे दुखुनांथाव जाथाय केरेलानि सासे भारतारि आइजोखौ गुबुन हादोराव गावनि जोनोम सान समावनो थैना थानाय थासारियाव बोखांनो मोननाय जादों गोथै स' मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला UAE थामहिनबा इउनाइटेड आरब इमारेट्सआव गावनि थाग्रा खथायावनो गोथै देहाखौ मोननाय जादों। बेराफारसेथिं आइजोनि नखरा फिसायखौनो दायनिगिरिनि सन्देह खालामनाय जादों, जेराव फिसायानो बुथारदों होनना साननाय जादों। नाथाय आइजो अतुलयानि फिसाय सतीशआ बुंदों, आंहा बेनि थैनायाव जेबो लोब्बा गैया। नाथाय बिथांजोआ माबोरै हरखाबै बेबादि जिउ गोमाखो बेखौ हमनो हायाखै आं। जानो हागौ बिथांजोआ गावनो जिउ फोजोबनानै लादों जानांगौ। बेराफारसेथिं थैनाय आइजोनि सायाव दासिमबो नायबिजिरनायखौ जागायदों, जेराव मानि थाखाय बेबादि थैखो, हरखाबै बेबादि थैनायनि जाहोना मा, बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। नैथि खौराङाव दङ भारत हादोरा गावनि हादोरावनो बानायनाय मोनसे मिसाइलखौ जाफुंसार आनजाद नायबाय, जाय सुथुरनि बादायाव बांग्रिं बादि सोमावग्लुंनो हायो। बावैसो सिगां मावख'आरि महरै फोसावजानाय जादों दि आकाश प्राइम मिसाइल मुंनि मोनसे मिसाइला जाफुंसार आनजाद नायनाया लादाखआव आबुं जादों। भारतनि रैखाथि बिथिङाव बे जाफुंसारनायखौ हादोरनि थाखाय मोनसे माइल खुन्थिया होनना मानिनाय जादों। मख'नो गोनांदि आकाश प्राइम मिसाइला गोदान मुगानि बिरोंदामिनजों बुंफबनाय मोनसे गोजौ थाखोनि मिसाइल। बे मिसाइला 20 निफ्राय लानानै 25 किल'मिटार गोजानाव थानाय सुथुरफोरखौ गाग्लोबनो हायो। आकाश प्राइम मिसाइला गोबां रोखोमफोर दं। बेनि गोजौसिन रोखोमा 60 किल'मिटारसिम थांखि लानो हानाय गोहो दं। बे मिसाइलनि जाफुंसार आनजाद नायनाया थांनाय बुधबार खालाराव लादाखआव 4500 मिटार जौथायाव खालामनाय जादोंमोन। भारतआ बुहुमनाङै अनलाइन ट्रेन्जेकसनफोराव सेथि मासियाव आवग्रिनो हादों। मुलुगनि 50% डिजिटेल ट्रेन्जेकसनफोरा भारतआवल' UPI नि गेजेरजों जायो। बावैसोनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला UPI ट्रेन्जेकसनफोरा जुन दानाव 24.3 लाख कौटि सौहैदोंमोन, जाय थांनाय बोसोरनि बे दाननि रुजुनायाव 32% बांदों। 2016 मायथाइयाव इन्डियान नेशनेल पेमेन्ट कर्प'रेसनजों जागायजेननाय UPI आ बाहायगिरिफोरखौ मोनसे एपजों गोबां बेंक एकाउन्टफोरखौ फोनांजाबनो आरो गोख्रैनो रां दैथायहरनो गनायथि होदोंमोन। बेनि खावलायनाया बेनि रैखाथि आरो मोननो हानाय 24/7 आव दं। बे प्लेटफर्मआ आथिखालाव 491 मिलियन सुबुंफोर आरो 6.5 कौटि फालांगिरिफोरखौ सिबिथाय होयो, जेराव 675 बेंकफोरा बे खान्थिजों फोनांजाबनाय। भारतआव गासै डिजिटेल रां होनायनि 85% आरो मुलुगनाङैनो गासै गुबै सम डिजिटेल ट्रेन्जेकसनफोरनि खावसेसो UPI नि। धुबुरी जिल्ला हाग्रा बिफाननि DFO गलाब कुमार बनियानि बिथोनाव धुबुरी आरो चागालिया एकाउन्टबिटनि हाग्रा मावथिफोरनि मोनसे हानजाया ओनसोलारि हाग्रा मावख'गिरि शफिकुल रहमाननि दैदेननायाव समबारनि फुङाव एबा दिनै फुंबिलि समाव चागालियायाव दंफां सिखाव फालांगिनि बेरेखा अपारेशन खालामदोंमोन। अपारेशननि समाव हानजाया मोनसे आयेन बेरेखायै आगजुफोर आरो जुन्थियारिफोरखौ जब्द खालामदोंमोन। आयेन बेरेखा सावमिलखौ फोजोबस्रांनायावबो जाफुंसार जानो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला अपारेशननि समाव धुबुरी हाग्रा बिफाननि हानजाया माखासे बेसेनगोसा दंफां जब्द खालामनो हादों। बेराफारसेथिं धुबुरी हाग्रा बिफाननि अपारेशननि खौरां मोननानै आयेन बेरेखा सावमिलाव दंफां जगायग्रानि माखासे सुबुंफोरा खारखोमालांदों होनना मिथिहोदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे मिथिनो गोनां खौरां। थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव गिख्रंथाव गाग्लोबलायनाय जाथाय एबा दावहाया जाबोबाय थादों। गेजेर ससेयाव गंनैबो हादोरनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों दावहाया सिरि जानाय थासारियाव फैबायमोन। नाथाय गंनैबो हादोरनि रौनियानि गेजेराव गाग्लोबफिननाय जाथाया जादों। गंनैबो हादोरनि गेजेराव गोबां समफोरावनो बायदि बायदि हाथियार अख्रां गाग्लोबनायजों गोबां सुबुंफोरा जिउ गोमादों आरो गंनैबो हादोरनि गोबां रांखान्थियारि सुबुंफोरनि गोबांथार खहा जादों। हामासजों सामलायजानाय सावस्रि मन्थ्रि बिफाननि बायदिब्ला फिन आरोबाव इजराइलनि रौनिया हानजाया सा 67 पेलेस्टाइनी नोगोरारिफोरखौ गावथारदों, जेराव साहा फारसे थानाय गाजायाव पेलेस्टाइनीफोरा मददनि थाखाय नेगासिनो दंमोन, जेराव UN हेफाजाब होनाय ट्राकफोराव लाइन जानानै थानाय समावनो इजराइलनि रौनियानि हानजाया सा 67 सुबुंफोरखौ सिलाइजों गावथारदों। 29 नं सुख्लाय सेरफां बियाबाव BPF दोलोनि आरोबाव जयनिं हाबाफारि जालाङो। BPFनि जानो गोनां बिजाथि गणेश कछारीखौ मदद होनो BPFआव हाबफैदों सा 80 निबो गोबां सुबुंफोरा।
BTC बिसायख'थिया खाथियाव सफैनाय लोगो लोगो दासान्दि गुबुन गुबुन बियाबफोरजों लोगोसे 29 नं सुख्लाय सेरफां बियाबावबो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा थाद'नाय गैयै जयनिं हाबाफारि लागासिनो दं। बेबायदिनो BPF दोलोआबो फैगौ BTC बिसायख'थियाव 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनिफ्राय देरहासार जानांगौनि थांखिजों थाद'नाय गैयै सानफ्रोमबो जयनिं हाबाफारि लागासिनो दं। थांनाय सानखालिबो बियाबनि सिङाव थानाय देवसुङा, निदुवानी आरो बनमुजा सुबाइ गामिनि गोबां सोद्रोमाफोरा, जेराव सा 80निबो गोबां गुबुन गुबुन हान्जानि मावथिफोरा बारिग' EM गणेश कछारीनि नुजाथिनायाव जयनिं जाफैयो। बिथाङा बुंनाय बादिब्ला थांनाय 15 जुलाइ खालारनिफ्रायनो 20 जुलाइ खालारसिम एबा मैया थाद'नाय गैयाजासे BPF दोलोआव जगदान जाफैदों। आरोबाव जयनिं हाबाफारिया जाबावगोन होनना बिथां गणेश कछारीया बुंदों आरो सानथामनि गेजेराव 2500निबो गोबां जयनिं जाबावगोन होनना फोरमायो बिथाङा। 37 नं धोनस्री बियाबावबो जोबनानै थांबाय BTR सोरखारनि DMIT टेस्ट लानाय हाबाफारिया। BTR सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि जुनिया हाबाफारि बादियै बावैसो सान सिगांनिफ्रायनो BTRनि गुबुन गुबुन बियाब एबा फरायसालिफोराव DMIT टेस्ट लानाय हाबाफारिया सोलिबोबाय थानायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। थांनाय सानखालिबो उदालगुरि जिल्ला 37 नं धोनस्री बियाबनि सिङाव थानाय काजियामाटी गोजौ फरायसालि मिरुआव 300-400सो फरायसाफोरखौ लानानै DMIT टेस्ट खालामनाय हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि BTR सोलोंथाइ बिफाननि एडुकेशन एडभाइजारि कमिटिनि बोसोनगिरि डक्टर RN सिन्हाया फोरमायथिनाय बायदिब्ला थाखो 5 निफ्राय लानानै थाखो 11 सिम फरायफुबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरखौबो बे टेस्टखौ खालामनाय जादों होनना बिथाङा बुंदों। BTR ओनसोलाव गोबां लाख लाख हा गैजायै सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ होनाय हाबाफारिया दासान्दि थाद'नाय गैयाजासे सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो BTRनि EM एबा हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारीया बावैसो सान सिगांनि गेजेरावनो फिन आरोबाव बबे बबे जायगायाव हानि फोरमान बिलाइ राननाय जागोन बेनि सायाव फोरमायथिदों, जेराव आरोबाव BTRआव हानि फोरमान बिलाइ राननो थाखाय थियारि जादों होनना बिथाङा बुंदों। BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गासै 3,25,000 सुबुंफोरनि हानि जेंनाखौ फोजोबबाय आरो बे सप्तानि गेजेरावनो सा 12,000 सुबुंफोरनो हानि पाट्टा होबावगोन होनना बिथाङा बुंदों। सेरफांगुरियाव थानाय श्रीराम जानकी शिव हनुमान मन्दिराव जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मआ रायजो राजाफोरजों लोगोसे फुजा होदों। दिनै सावन दाननि गिबि समबार सानखालि फुंबिलि समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि श्रीराम जानकी शिव हनुमान मन्दिराव जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मआ न'खरनि सोद्रोमाफोरजों जयैनो गोजोन आरो खौसेथिखौ हास्थायनानै फुजा होनायजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरनो प्रसाद जाहोदों। मख'नो गोनांदि दिनैनि फुंबिलिनि बे हाबाफारियाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरखौबो मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव हाबाफारियाव बाहागो लानायफोरा गोबां बाथ्रा फोरमायथिदों आरो बे हाबाफारिया मोजाङै जालाङो होनना बिथाङा बुंदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।